हाय लोगोफोर नोंथांमोनखौ जोंनि गुबुन मोनसे भिडिअ फरायहरग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ लोगोफोर जोंबो मोजाङैनो दङ आरोना दिनै गोथार बाथौ साननि नोंथांमोननि गासैनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि गोजोन हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय नै रेडि जाबाय लोगोफोर आंबो आर'जआव थांनो ओंखारदों थांनोसै दा दुवारकानि बड'लेण्ड भुबनाव लागि बेवहायनो खाथियाव आब' सासे जायो सानैजों थांगोन जों मेट्र' थ'दो बिदिब्ला आंजों लोगोसे लोगोफोर दिनैथ' मंगलबार वर्किं डे दिनै मानसिफोरा अफिसफोर थायो ओमफ्राय गथ'फोराबो स्कुल कलेज थायो नालाय बेबायदि मानसिफोर फैनो हानाय नङा थेवब्लाबो जोङो फुजाखौ थेलेबलेबैनो होना दोननोसै अरिजिनेल एकदम मोजां जानो नुदो सोर सिनायो नोंखौलाय आर'ज पार्टि जोंनियानो हाय आर'ज रोजाबनो रेडि जागासिनो दङ बाथौ फुजानि जागासिनो दासो रेडि जाहांदों मानसिफोरा दिल्लीया वर्किं डे नालाय अफिस थानाय जाय अफिस गैया डिउटि गैया बे फैबाय ओमफ्राय जों दा तयारि खालामगासिनो दं आरो जागायनोसै जिरायनो जागायसिगोन मानिक बर'आ नै दा बावैसो सिगां गोदान मटरसाइकेल बायनानै लाबोदों दिनै बे गोदान मटरसाइकेल बायनानै लाबोनायखौ अफा इसोर बोराइ बाथौ सेराव आशीर्बाद बोर मोननो थाखाय बे मटरसाइकेलनि बोर बिनाय ओम रिं क्लिं फत्से हे आफा सोरजिगिरि बोराइ बाथौ बाय लोगोफोर जोंनि फुजाया जों जानोसै दा प्रसाद आरो साम'साबो जानायनि माबाखौलाय सिंग्रा जोलाव जोंनि साया जि गोथाव जाखाथारदों नुनायाव साहाखौ जि मोजां नुखादो सिंग्राफोरा दङ नै साम'सा जोंनिया साम'सा सिंग्रा होनायाव होगोन आरो सिंग्रासो जोंनिया सिंग्रा ओंख्रि लाग्रा साम'साजों ओंख्रि आलु ओंख्रि साम'साजों जानोसै जोंहा नै जोंनि मानसिफोरा जोंनिया एसे खम जाबाय वर्किं डे नालाय ओंखायनो जानोसै आरो जों दा नै जोंनिया प्रसाद जाबाय ना सेंग्राफोरा नै उखैबाय दे गेजेरावनो लाबाय गासिबो मा जादों नोंथां मा जाखो नोङो
सिंग्रा होनलाय जोंनिया सिंग्रासो होनमारो ना नै आलु सिफ्लेनायबो जागोन जोंनिया रेडि खालामगासिनो बायदो रिंखांदो बानलु एवदो नै बानलुआबो बेसेबां जाखा ओमफ्राय दुन्दियाखौबो होजोबखागोन नै जि गोथाव जाखानोसै जोंहा मिर्ची पियाज धनिया फानलु आलु हिन्दी बर' मिक्स जादों नै बानलु एवनाय आलु गोथां एवनाय बे ओमफ्राय बानलु आलु सिफ्रिजों दुन्दिया दुन्दिया ओमफ्राय नै बाथोनबो दं नै मा बाथोन बियो बानलु पियाज हाइजें टेस्टि बाथोन जोंना रेडि जागासिनो बिथाङा रेडि खालामबाय जोंना बाथोना बेथिं धनिया धनियाखौ होजेरै आरो बिराद मोदोमोदे जानानै थांसै जोंहा बाथौ फुजानि ना गोजान पनिर